एक्स एनडिबिनिफ्राय जोङो जिहेतु बे माने सुक्तिया जोंनि दारानो जाबाय आरो दा जोंनि नांनायनिफ्रायनो बे बिटिआर सुक्तिया जादों ओंखायनो बेखौ फुल्लि जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै रायजो राजानो जोङो सिबिनाय होनांगौ हिसाबै बा बे ओनसोलखौ जौगानाय बा रायजो राजाखौ दावगानायनि खामानि मावनाय हिसाबै एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि दैदेनगिरि बा बिबानगिरिफोर दं बिथांमोना नैबे बिटिआर सरकारखौनो माने सापर्ट खालामनाय खामानि मावगोन आरो फैबाय थानाय दिनावबो जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै नैबे UPPL सरकारजोंनो जों थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनखौ जों मुंख्लं जालांदों बे मुंख्लं जानायनि न'खरफोरनो एक्स ग्रेसिया हिसाबै नैबे बिटिआर सुक्तिनि दारैनि 5 लाख खरि माने होनायनि बे माने मोनसे थांखि बा सरकारनिफ्राय बेबायदि दफायाव जोंनो दंखायो ओंखायनो बेवहाय जेसेबांखिनि मुंख्लं जानाय न'खरफोर दं दिनैसिमहालागै होजोबनो हायाखै नाथाय फारि फारि होनायनि बेबस्थाखौ लादों ओंखायनो फैगौ 15 आगस्टनि गेजेराव आरो बेखौ माखासे आरो होबावगोन होननानै माने सरकारनिफ्राय जिहेतु सिद्धान्त होदों जों बेखौनो जों बिथांमोनखौ जों माने वेलकाम खालामदों होनायखौ जों मोजां मोनदों आरो गासैबो मोनजोबथों माने गासैबो मोनजोबथों प्राय 3,000निबो बारा जोंनाव मुंख्लं न'खरफोर दं बे एनडिबि जानानै बा सोरबा बिएलटि जानानै सोरबा आबसु जानानै मुभमेन्ट खालामनाय समाव बे मुंख्लंफोर जालांनाय गासैबो मुंख्लंनि माने माना गासैबो समान हारिनि उदांस्रिनि थाखायनो बा जोंनि राजनितिक अधिकारनि थाखायनो गासैबो नांजोबदों हिसाबै गासैबो मुंख्लंफ्रा मोननांगौ जों बेखौ माने दाबि खालामबोबाय थादों नैबे एक्स एनडिबि माने जे वेलफेयार एसोसिएशन बेयाव मोनब्रै ग्रुपनि माने स्पेशली NDFB आरो NDFB रन्जन दैमारिनि बेनिफ्राय NDFBS आरो NDFB धीरेन ग्रुपनि बिनिफ्रायबो दं आरो NLFB होननानै मोनसे माने आफाद दंमोन बिनि सोद्रोमाफ्राबो दङ आरो दा गाहाय नेहाथारियानो NLFBनिफ्राय होननानै जों मिथिनो मोन्दों बे आफादा जोबथेसालियाव थानाय माखासे NDFBफोरखौ बहननो थाखाय खामानि मावदों बे जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जेब्लानिफ्राय जोङो 2024 मायथाइनि अक्ट'बरनि 15 थारिखआव जेब्ला जोंखौ जों दानानै लानो हाबाय बिनि लोगोसेयैनो जोङो जेसेबांखिनि जोंनि NDFB रिलेटेड बे जेल जानायजों लोगोसे एक्स ग्रेसिया होनांगौ रिहेबिलिटेसन होनांगौ बा केस उइथड्र खालामनांगौ बिनि थाखायनो जों दिनै खामानि मावबाय थादों आरो जोंनि खामानि मावनायनि थाखायनो दिनैहाय NIAनि माने केसाव नांनानै थानाय माखासे सुबुंफ्राबो थांनाय जुलाइ मासनि माने 3 अक्ट'आव माने बे माने रिलिज जानो हादों जेलनिफ्राय गदों आरो जेब्लासिमहालागै गजोबा अब्लासिमहालागै जों एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना जों बिनि थाखाय जोङो माने कर्टआव माने जोङो लिगेल जोङो माने नांबाय थागोन जों एक्स एनडिबि वेलफेयार माने एसोसिएशन हिसाबैनो जा बा एक्स एनडिबि हिसाबैनो जायफोर सुबुंफ्रा दिनै माने इलेक्टेड बडि जानानै दंखायो दिनै मायाव सरकारावनो दं दिनै डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो जोंनि एक्स एनडिबिनिमोन बि फेरेंगा बा रन्जित बसुमतारी बेबो एक्स एनडिबिनिमोन अमर बसुमतारी बा सावरायग्रा बिथाङाबो एक्स एनडिबिनिमोन आरो लोगोसे सन्जय सरगियारि सानजारां जायखौ बुङो बिथाङाबो एक्स एनडिबिनिमोन ओंखायनो एक्स एनडिबिनिफ्राय जोङो जिहेतु बे माने सुक्तिया जोंनि दारानो जाबाय आरो दा जोंनि नांनायनिफ्रायनो बे बिटिआर सुक्तिया जादों ओंखायनो बेखौ फुल्लि जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै रायजो राजानो जोङो सिबिनाय होनांगौ हिसाबै बा बे ओनसोलखौ जौगानाय बा रायजो राजाखौ दावगानायनि खामानि मावनाय हिसाबै एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि दैदेनगिरि बा बिबानगिरिफोर दं बिथांमोना नैबे बिटिआर सरकारखौनो माने सापर्ट खालामनाय खामानि मावगोन आरो फैबाय थानाय दिनावबो जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै नैबे UPPL सरकारजोंनो जों थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनखौ जों 100% देरहानायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बा मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोङो माने केबिनेटआव बा जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जे एजुकेटिभ बडि जों बेवहाय माने रिजलुसन जों पास खालाम जों एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै थांनाय 2024 मायथाइनि अक्ट'बर दाननि 15 आगस्टआव जोङो सेन्ट्रेलि मोनसे आफाद जों दाना लानो माने हादोंमोन आरो बेयाव मोनसे थांखि लानाय दंखायोमोन जोंहा मोनफ्रोमबो सिभिल डिस्ट्रिक्टआव जिल्ला एडमिनिस्ट्रेटिभ डिस्ट्रिक्टआव जिल्ला एक्स एनडिबि हिसाबै जोङो दानानै लानो हानायनि मोनसे रिजलुसन जोङो पास खालामनानै लादोंमोन आरो बिदिनो क'क्राझार जिल्ला जों दानानै लानो हाबाय चिरां जिल्ला दानानै लानो हाबाय उदालगुरि जिल्ला दानानै लानो हाबाय लोगोसे सनितपुर जिल्लाखौबो दाबाय आरो दिनै
तामुलपुर जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दिनै दानानै लानो हादों आरो बे आफादनि बारग' सोद्रोमा अन्जन बर' बिथांखौ आफादगिरि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै बुदिराम बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो माने दाना लानो हादों आरो बिथांमोननो बिबान गथायनो मोनदों आरो जों आसा खालामदों बिथांमोना गोलाव सम माने आफादनि जांख्रिथाय खालामनायाव आन्दलन खालामनायाव जुदि जरित जानानै बिथांमोना आफादखौ दैदेनबोदोंमोन आरो दिनै सुक्ति जाखांनायनि उनावहाय जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै माखासे माने दा समयसाफोर जोंहा दंबावो दाबो मावफुंजायाखै जोंनि बिटिआर माने सुक्ति जाखांनायनि उनाव जि माने दफाफ्रा इमप्लिमेन्ट जानांगौ बे दाबो 100% माने इमप्लिमेन्ट जायाखै जाबावनांगौ दं लोगोसे माखासे आरो केसफोर गोलैना दं बेखौबो माने जाहाथे बे मावफुंनायाव बिबान लागोन आरो लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनजोबनो हायाखै दाबो बेखौबो बिथांमोननि दैदेननायजोंनो जाय जाय एरियाफ्राव जोङो होनांगौ बेखौ सायख'गोन आरो लोगोसे रिहेबिलिटेसन आरो माने मोननो गोनां एसे दंबावो आरो बे साननैसोनि गेजेराव सिगाङाव थांनाय 3 जुलाइ खालि जोंनि गेजेराव NIA केस नांनाय माखासे माने सोद्रोमाफोर गदों आरो फ्राय 46 जन दिनैसिमहालागै दंबाय थायो बिथांमोननोबो जोङो खामानि मावनांगौ दं आरो लोगोसे एक्स एनडिएफबि हिसाबै रिहेबिलिटेसन सरकारनिफ्राय जि होदों बेखौ बिथांमोननो होनांगौनि दायित्व दंखाय दा बेफोरखौ बे बिथिङाव माने नोजोर खालामनानै नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिएफबिफोर दं गासिबो जाहाथे गोलाव सम माने जांख्रिथायाव जरित जानाय हिसाबै जोंहा समाजाव थांनानै न'खराव थांनानै मोजां खामानि मावनांगौनि बिबान थानाय सामाजिक भाबे हक राजनैतिक भाबे हक बेयावहाय बिथांमोनाबो बिबान लानानै समाजखौ बा न'खरखौ मोजां दाहैगोन राजनैतिक भाबे बा अर्थनितिक भाबे समाजखौ दैदेनहैगोन जोङो होननानै जोङो आसा खालामदों।